बिथाङा असान्ति दिनै देहानि थाखाय ओमफ्राय आरो बिबनांफोरा मोसागासिनो लिरना होनो आरो बिसोरा गुमैखौ खस्थ' होदो लाहानै जाराहाय लोगो सान्दुंआ ओरैबायदि गोसा मामि सोलिगासिनो खानानि तयारि मामिया जोंहा नेदो बिथाङा संदो सबायजों अमा संगासिनो लोगोफोर माने जोंनियाव माने माबा बनजों संनो माने जायगा गैया नालाय गेस आरो मानजोंनि संनो हाया ओंखाय मादै मोनाव संफैदो आरो थ' लोगोफोर नायलांबाय थादो जोङो दिनै मा जानो मोनो आरोना ओमफ्रायो माखासे स्टुडेन्टफोरा मोनफैयाखै बिसोरखौ जों नेनोसै ओंखामा रेडि जाबाय बेहायबो नै सबजि बेहाय अमा बेदरजों आलु सोरनि फेभरेट बेयो कमेन्ट खालामदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि खानाखौ माने स्टुडेन्टफोरानो गावसोरनो संगोन गावसोर मागोन बिदिनो जमा संलायनानै जानो होदोंमोन आरोना बाट गरमाबो ओरैबायदि गरम ओमफ्राय गासैबोथ' स्टुडेन्टफोरा बिदिनो माने बिदिबा माने जमा थानायाव सोरबा सोरबा रिल्स बानायनो लुगैयो सोरबा बिदिनो बायदिसिना खालामनो लुगैयोना बेहायनो थालाङो बेनिखायनो आइया माने हारसिंनो संखोमानानै दोनजोब्बाय आरोना बिदिनो खालामो गासै ग्रुपआवबो गावनो संनानैनो दोनखाबाय आरो माखासे मोननो दंबायो संगासिनो ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर दायो नुनो मोनगोन ओमफ्राय नोंगुमैया अमा आदार थांबाय दं अबाव थांखो बिथांनि लोगोआ नै नोंगुमैनि लोगोआ मा नाम बिथाङा असान्ति दिनै देहानि थाखाय खर'खौफोर बाथरि मेरे मस्थ' गगा मोननानै मोजां मोनाखै बेनि दाय लोगोफोर मुलि जानोबाबो जाया खर' गिदिंनाय मोनबाय थादों गगा मोनदों नोंनि लोगो खिन्थिना मा नाम नामा बुंजाया मानो होननानै बुङोब्ला फेसबुकआव गोबां नाम थायो नालाय सोरजोंबा गोरोबहैबा बे दुखु मोनलायगोन थ' बेनि थाखाय आं नामखौ बुंला थ' नोंथांमोना अननानै मा गाबज्रिनो हागोन लुथुर पुथुर खामानि मावफादो सारा जि दुस्थ' जाबाय नै थां माम सं नाया दै गेलेनो मोनदों ना थ' दायो लोगोफोर आङो माने बेदर लाबोदों नालाय थ' एसे खाना बानायदों आरोना थ' गाबोन थांगोन आगैमोना बेनि थाखायनो थ' बिसोरनो जाहोनो थाखायनो माने ज'यैनो थालिर बिलाइयाव जागोन होनना रायलायबाय गोदो गोदायनि स्टाइल लोगोफोर मोजां नायना लायो आरो मालाय बिथां बर'आ माने रेडि खालामदो जों माने बेयाव जासिगोन आरोना लोगोफोर स्रायनो ओमफ्राय आरो बिबनांफोरा मोसागासिनो लिरना होनो आरो बिसोरा गुमैखौ खस्थ' होदो ओरैबायदि खस्थ' नाय बिबनां साथाम दोङो बिसोर मिनि नायबाय थादो ओमफ्राय बिगुमाया खस्थ' मस्थ' लिरगासिनो बिथाङा निजे करि ललि हल दे मा खालामनाय दागाय गोदो गोदायनि बेयाव मानि दावराव दावसि मानि भिर नांदो मा खालामदो लोगोफोर जानायनि लाहार फाहार बिथाङा जाखांबाय गोलोम गुबुजोब्बाय थुङा गलायदो नामा ओमफ्राय जानायाव मा दोङो दायो नुसिगोन ना दायो मिथिनो मोनगोन मोजां लायावनो थख' थख'बानो जायो बे जाबाय अवे बिखि जोंनिया पार्सेल आयं हटेला हरबाय थादो इयो दोनथ' 10 जन बिथाङा बुंग्राय हुंगार जानांगोन ना फालि लाखाबाय इमान एडभान्स
किहर कारणे जो जो चामी डाइरेक्ट बहि मारो ने खाना नेहा उल्टे लो के लो नाचने ना जाते रहा नहीं जा रहा है बिथांमोना बिराद खस्थ' खालामना रानगासिनो ओमफ्रायो जाहोलांसै जुरि जिउति जबा नेहा হয় আৰু তো মাহদালি তাৰমানে অলপ চেন পোৱাৰ কাৰণে 2 জোখৰ মান দি দিলো बेसेरा ओंखामखौ नावमान लगायनायखाय जात्रा खालामफैयाखै माने खेबसेनो बुरजा जाखानाय आरो इयो थ' लोगोफोर जोंनि आइटेमा जाहैबाय सबायजों अमा बेदर आरो भाजि ओमफ्राय अमा बेदरजों आलु थागौ आरोना लोगोफोर जानोसै गासिबो नेहा কি आइटेम কি अमा गाहरि आलु কি माव दालि Tadi जाबाय बेसारा ओंखामानो गैला जों आरामखौनो खालामदो गावनाबो जोब्बाय हनै आयंआ बायदि टेस्टि संदोंना आं बायदि रावबो संनो रोंखाया खोमा नालाय Three र' खालामथो दे खालाम दे बोखादो थाबाय दा दे थाथाम नायलाय दे था